Ada Lakshmananto मा खालामफैदों अखाफोरमोननाव अखाफोरजों सिनायलायो नामा बिलाय रलाय आं दानो सोंहैगोन आदा लक्ष्मणनाव बे मा खालामफैदों बेहाय र मेहेर नाथाय जेन'बा आं थांबाबोलाय फैखो माथो जाखो ना आदा लक्ष्मणानो जा जियानो जा मालाय अखाफोरमोननावसो फैदोंथ' आंलाय मा होननानै सोंहैगोन दे नाथाय ओमफ्राय बिसोरो एथ' मिनि मिनि रायलायदों मालाय मा बिसोर सानैजों नङा बांद्राय सानदों मेहेर बे अखाफोरालाय अखाफोरजों मानो बेजों रिलेसनाव थानो ना बेफोरबायदि नङालै आरो आदा लोखियाथ' बेफोर मोजां मोननाय माबा माबि चक्करावनो गैखाया दा आं मिथिखायोना बेखौ नाथाय आं मा होननानै माथो हैबावनो दे आदा लोखि गोनाङाव आंबोथ' अखाफोरनो माबा मोनसे लानानैसो फैदोंमोन दख'ना जा मोजां किउट दख'ना लानानै फैथारदोंमोनलै अखाफोरा फसायखागौमोनदां नाथाय दा लोखि गोनाङावलाय आदा लोखि गोनाङाव बोरै हैबावनांगौ जाखो ओमफ्राय थाबालाय माथो जाखो होगोन फैगोन आरोलै लाबोदों जेराव हैखानोसै खोमालां फारसेथिं मेलेमा बुंदों हैदो माथो जाखो लाबोदों नालाय लाबोदों सोरखौलाय मा गिनो लाजिनोब्रा नाथाय गोसोआ बुंदों रथ' मेहेर होद हैना फैसैलां माथो जानोब्रा र' दा फैखाबाय नालाय फैखाबाय आरोलै लामानिफ्राय डाइरेक्ट गिदिंलांफिननाया मोजां जागोन नालै रायलाया मायानो नाङालै फन हरखाबा मोजां जागौमोन आङो गाबोन फैफिनसैदां नङाबा दायोहाय लोगो हमफिननानै दाथ' नंला दा थांफिनसैलै आङो आदा लोखिजों एसे सिगाङाव माने रागा जोंलायनाय जादोंमोन ना दाबा रायलायगोन ना रायलाया बेबो आरोना थांथ'नोसै आङो र' एसे उनाव सोंबाय थानोसै आं अखाफोरनाव मा जायो माबोरै लोगो मोननाय माबायदि औ ना बे बैसागु बोथोराव आं नोंनि थाखाय दख'ना लाबोदोंमोनलै अखाफोर माने लोगो हिसाबै आरोलै आब'नोबोथ' लाबोदोंना नोंनोल' थरिना लाबोदों आरो बेफोरथ' बोनथाय ना नोंबोथ' जोंनि फेमिलि मेम्बारानो जाहैबाय आब'निफ्राय लायोबा दानो होखानमोनबाथ' मोजांमोन दा बेलेग मानसि फैदेरबायना जाथ'नाय नंला थांफिनदो मेहेर नाथाय थेवबो आं बे दख'नाखौ होथारगोन नोंनो र' जायखि बैसागु बोथोरानो जोबथों थेवबो होगोन आङो सनालि ओमफ्राय आंनि मोसानायाथ' गोलैसिगौसोमोन आङो आदै फांसनबाल' मालाबा मोसानाय जायो कलेज प्रग्रामावबो गोबावजोंसो ओरैनोथ' मोसाबाय थानायानो जाया रिल्स बानायो थेवबो अब्लाबोलै नोंनाथ' एसे मोजांसिन जाबावो मोसानाया आंना जासिनथारबावा नायनाय औलै सनालि ओमफ्राय बाजैमोननि बिबारखौ खाबाय आं रायबावोब्रा जि गाज्रिलै बिस्रा मानोबा बोरैबा खेबथाथार ने जेबो नङालै बिस्रा एसे बिदिनोखा जेरावबो मालाय बिबारखौबो बिराद बिबार लाबारना खाजानो बाथारो गोदान लाबोना गायफैयोना औ बेनोथ' ओमफ्राय दे जोंहाथ' दिनै मोसानाया थिगसे जाबाबो जायाबाबो होस्राबायलै मोजाङानो जाबाय दे न'आवबो थानायसिगोन आङो आइया थाब फैनो खोन्थादोंमोन दहाय लेटसो जाबावबाय ओरैनोबाथ' जों गामियाव सिख्ला गैया होनसैमोन ना दालाय मानि जेव सिख्ला ओंखारखोहाय आंथ' आब'आ दहाय लिंदोंमोन नाथाय थाङाखैमोन आङो उनावसो थांबाय दे एसे लेटबो जाबायना फैनायावबो आं ओजों बेरायहैदोंमोन जायख्लंजों मा जायख्लं फैदोंमोन उरायना औ जायख्लं फैदोंमोनथ' र' जोंनावथ' नङा बुंदोंमोन आरो जोंनावबो जौ बिदै दङबा लोंलांनो होनना माइब्रानि नाथाय नोंथ' मिथिखायो आंलाय बेखौ मानो लाबोनो जोंहानाव आहाबो बायस्रायाहां बेखौ आयु मानो दे लाबबानो जायोना उरायना खेबसे बेसेरा फैनो बुंबाय थायो नोंखौबोथ' बे गावसिनाव लांनो नागिरलायो न' औ दिनैबो लिंदोंमोन गावसिनाव थांनो आलासि जानो रावबो जेबो बुंनो हाखानाय नङा होननानै नाथाय आं थाङाखैलै आंना मानसिखौनो बारा भरोसा मोनलाय लाङा बोरैबा आंखौ हाबा खालामनो बुंगारबाय थायो मालाबा हाबा जाफ्लांबायबा माने बियो हाबा लानो नागिरफ्लांबायबा लाखिबानोथ' बायो आङो मोजांलै मालाय उरायना नोंनानो जायख्लं बायदि मोनदों नों खुसिसो जानांगौ बेबा नोंखौ बेसेबा फसायो हाबाबो लानो नागिरलायबावो मालाय जाम्बि हाबा आरो बेबो आं जायख्लंजों न' हाबानिसिम सौहैयाखैना आङो दाबो बे आंनि गोसोथोनायल' नट आं हाबासिम सौहैथ'वाखै दाबो आयु बिदिबा नों मोजांबो मोनथारा आरो बेखौ ओमफ्राय हाबाबो लायाबा होमबा मानोथो टाइम पास मारिबाय थाखो बेजों उनाव बे नोंखौ दुखु मोनोबालाय नों दानिफ्रायनो बेखौ मोजां मोनथाराबाथ' बिदि बांद्रायबो मोजां मोनथानाय बायदि खालामनाङामोन ना हे सनालि नों मानो बेफोरखौ सानदो र' नोंहा साननो गोनां नङाना बे आंनि टेनसनसो माने आंनि प्रब्लेम बेखौ आं सल्भ खालामगोन आरो आं जेरै मर्सि बिदिनो खालामगोन बे थरिना नोंनि बयफ्रेन्ड जायख्लङा आंनिसो दा बेनोथ' खासखि जायख्लङा नोंनि
asli महरखौ मिथिनाय मोनबासोमोन जेबो नोंखौ मोजांखौनो मोना साइख्लं उरायनाया थोदोथ' सनालि थांनोसै आंहाबो न'आव एसे फिसा खामानि दं दे जाम्बि नै एबार बोसोरनि बैसागुआबो थांबाय नोंहा ओमफ्राय मा दासिमबो रावबो फथायनानै लाया आरो बयफ्रेन्ड सासेखौनो फथायनानै लानो हालालै बियो फसायनायबो मोनबाय नामा आयौ जाम्बि खोन्थादो आंनो सोरखौबा फसायदोंबा आं बनायना होगोन ना आंनि फसायनायखौ नों बनायना होनो हायालै उरायना आयौ मानोसै ओरैबायदि स्पेशेलखौसो फसायखो ना माखोसै ना आंखौ फसायजानो गिदो नोङो नै जाम्बि बिदि नङा खोथाया थुदोल' थांसै बेफोरखौ आंनि खोथाबाथाय रायलायनो बायो आयाबो ना जोंना मिथिगौ ना हाबा बुंबाय थाखायो माबा हाबासो हरलाबायनो नागिरखाङो आंखौ सोरबा नायफिननो नागिरदोंनो सोरबा माब्लाबाथ' एखनबा आर्मि मावनायनो सोरबा मास्टार मावनायनो नैसो आं हाबा जानो गोसोआनो गैस्राथारा जाम्बिलै नोंबो बिमायाबो नोंनि मोजांसो सानखायो दा नोंबो गोसोथोनबो रोङा नालाय जाम्बि ओमफ्रायथ' मोनसे खोथाया मा मिथिगौ ना नों जुदि रावखौबो फसायाबालाय मा जानो दे नोंथ' सोरबा नायनायजों थांनांसिगोनसो बाराखौबा आं नायनायजोंबो थाङालै आया बिदिबा रावखौबो फसायाबा नोंबो खिन्थानानै लाया बानायबो होआ लोगोफोरखौबो होमबा सिंगेलैनो थागोनथ' नोङो ओमफ्रायथ' नायनायजोंसो जाखानांगोन आंनि लिस्टावबो दंब्रा सोरबा नों जुदि बुङोबा आं सेटिं खालामना होनो हागोनथ' होमबा साइख्लंखौ हा मा होनदों नों नङा माने उरिना आं बुंनो सानदोंखि साइख्लं बायदिबालाय मोजांमोन आरोना आच्छा जायख्लं बायदि नाथाय ना मोनसे टाइमाव 1 मिनिटनि थाखाय आं सानलायलांबायमोन 1 सेकेन्डनि थाखाय नों जायख्लंखौसो बुंखो ना माखो जायख्लंखौ ना नों हाजारबाबो मोननो थांनाय नङालै मानो होनबा जायख्लंआ जेबाबो मोजांबाबो गाज्रिबाबो आं फसायाबाबो माने बियो आंनि थाखाय बिराद खामानियाव फैयो आरोना गावबो मोजां मोना लायाबो लाथाराबो लाफ्रामनानै दोनो अबावलाय नोंबो आरो गारनो दे फैसा जे मोनो जानो मोनबाय थायो एख्ल' मेगन सानाङा दै आंनि बायदि नांथारगौबालाय मोनगोन सोरखौबा नङा सोरखौबा जेबो नङा दे जायख्लं बायदिबाबो मोनगोन जायख्लंखौथ' नङा जायख्लं बायदिखौनो मोनगोन दे र' उनाव दै मोनोबाथ' इसोरखौ रोजा रोजा साबायखर बावगोनहां जायख्लं बायदि मोनोबोला सोरखौबा जागोन माबा मोनसे जागोन र' जेन थेननो आङो सेंग्राफोरनिफ्राय एसे बिनानैथ' जाबाय दङ र' दायो नाथाय बेफोर आंनि थाखाय काफि नङा आंनि फैसा दासिमबो बाजैनि आखायाव दोङो जायनि आखायाव थानो नाङा बाजै इलिसा बे फैसानि आसलि माबाया बिगोमायाथ' नोंनोखामोन नाथाय आं नोंनि सनाखौनो फाननानैथ' बेफोर फैसाखौ लादोंमोन नाथाय नोंसोरनो मा होनना खोन्थानो दे आं सिखाव खावनानैसो मोननाय ना बे फैसाखौ बिसोरथ' गामियावसो मोसाबाय दंखायो र' न'आवथ' रावबो गैखाया फैसाखौलाय बहा लांनानै थांनो दे दोनलांखागोन आङो न'आव गासिबो नायहैजोबनि र' माबा थाला साला दङबा देखावगोन आरो देखावनानै आङो सिखाव हाबदों होनना बुंबानो जोब्बाय आरो बैसागु बोथोरना रावबो थाखाया न'आव सोर हाबखो आरो गोख्रै थांनि आङो न'आव थांनानै नागिरहैनि आंनि फैसाखौ नङाबा बिसोरदि मा बाहायगोन आंहा ओरैबा जि मोजां सिमां साननाय दंमोन बे फैसाजों Oh my god अखाफोर आसलि साहाखौसो लाबोबायलै माथो लागाव बैसागु खम जारलालै नोंबो आंथ' ओरैनोसो बुंदोंमोन नोंथ' लाबोमारबायलै आया बैसागु बोथोरावनो नोंनि गोसोआबो एसेसो गोजोनलांनांगोन ना जोंहानाव फैबाय जेला बोथोर हिसाबै आरो जोंहा बाजैया आलासिनो माने बे फैयोना गामिनिया बिनोनो होनो दोनखादोंमोन बानायनानै एसेसो नांथारखागौना अके ओमफ्राय मोजां जामारदोंना गोदैनो गोदैयाथ' आं मिथिया नों नायदो एसेसो लोंनायलांबानो जाबाय दे माबायदि जादों ओमफ्राय खोन्थादो बाजैसो संदोंहाय आं सङाखै एबाराव मालै नों संनो रोङा नामा ओमफ्राय अखाफोर रोंनांगौलै बेफोरखौबो ना बेबोथ' जोंनि मोनसे माबा सोलोंनांगौ ना आं माने लोङासो नाथाय आङो रोंगौ आरो बाजैनिफ्राय आइनिफ्राय नायना सोलोंखादों आं आगोलावनो बानायबाय थाखायोना बैसागु सम सफैब्लानो जोंहा आरो माब्लाबा सम बानायो आरो मोजांलै अखाफोर नोंनानो सोलोंनानै माने रोंखानांगौबो बेफोरखौ गासिखौबो रोंनांगौ ना फरायनायनिफ्राय लानानै जानाय लोंनाय संनाय खावनाय गासिबो एबारथ' आं बुंनो हासिगोन जायोबा नोंखौ बिहामजो मोनलांगोन ना बरिया मालाय लोखि बिहामजोखौनो मोनलांगोन दे नंगौ गावहाबा ओमफ्राय आंखौ फसायाबा आंथ' नोंखौनो फसायो बिदिबा नों आंखौ फसाया दे आं फसायना माने अखाफोर
नों बुंबायना जायनो मोनलांगोन बेनो माने लोखि बिहामजोखौनो मोनलांगोन माने नों फसायना फसाया जेनेबा आंखो फसायनाय बायदि गुन दंना गैया आंनावलाय सोरबा सेंग्राया फसायनोबाबो नोंबोथ' सेंग्रा हिसाबै नोंलाय आंखौ फसायना फसाया आंथ' जायखिजाया मोजां आरोलै अखाफोर मानो फसाया जानोब्रा गासिबो पारफेक्ट ना नोङो आरो सोरबा सेंग्राया फसाया जागोनलै दे जाय फसायाना बेना मेगनानो खानासो जागोन बियो वाव ओमफ्राय अखाफोर अमा बेदरबो फ्रायबाव नामा इनिफ्राय दा लोंबा लोंनानै आं थांफिननो हाया जायोबालाय एसे निसाया बारा जायोबा आंखौ दाय होनो मोननाय नङालै जेबो नङा दे आं बाजैखौ खोन्थागोन आरो इसेबां निसा नाङा दे गिलाससेल' लोंनायानो अबाव कापसेल'आनो नंगौना ओमफ्राय गोदै जायाबाथ' आंथ' लोंनो हानाय नङालै गोदै मोजां खौसे एसे उदैया थान्दा मोनहैनानै लोंलांसैलां बैसागु बोथोरनि लोंबानो जाबाय दे नाथाय आंथ' एसेबो लोंनो हाया लोंखानाङाबोलै अखाफोर बेफोरबायदियाव बांद्राय लोंबा लोंजायो एसे हिसाबनि आन्था नाथाय लोंदावैयानो मोजां एक्सुवेलि ना औ दे लोंदो बाजैयाबो दा दसे थाना फैखासिगोन इयो आङो संख्रि बानलु लायनो दे दहाय बेदरखौ बारा संख्रि नाङा मोनदोंमोन आङो ओरैबायदि गोजोनबायना नोंसो जोंनाव फैबाय जोबोद मोजां मोनदों आं आरो नोंसा आइयाबो आंखौ सोंबावलायदोंसो माने आंखौ मोजां मोनथारोदां नोंसिनि आइयाबो बास नोंनि येसल' बाखिसै निसायाथ' बारा नांलाबायखाया आंनावबो आरो आंबो एथ' लोंखायाना नाथाय दा लोगोफोराबो लिंहरदोंमोन नालाय बिसिनाव एसेबासो बारा जालांगोन नामा बेहायबो एसेल' लोंनानै थांसै आङो थारैनो बे अखाफोरखौ ना जायनो फसायगोन माने फसायनानै लानानै थांगोन ना बिराद माने लाखि जागोन आरोना बियो दुनियानि बयनिख्रुइबो बेस्ट साबसिन आरो अनग्रा फिसायखौनो मोनथारदोंलै बियो मानो होनबा गोबां दुखु सहायनांगौ जाबायना सिबाय बेफोरबायदि बैसोआनो मा जादोंखाय बेना मोनखांखां मोनथारखायो आंबो मानसिखौनो आइयाबो थिनहरबाय थानायलाय दख'नाखौ बायना होफैमारबायलै खुसिबो जादों माथो बेसेरा ओमफ्राय आंनि थाखायबो आर'नाइ बायना दोनदों दिनैथ' मोजां सान्सखौनो मोनबाय दे उरायना एबार फैसाखौ मोनाबा गबावबाय बेहायनो थागोन आरो बहाथो थानो बे बाजैया जेरावखि दोनखुमाया आंनि फैसा आं मानो मोना दे उरायना किसिसे कम नहीं बेखौ मोनथिखा नों बाजै आरो आब' नों आब'खौथ' आङो गाज्रि मोननो सानाखैमोन नाथाय बे बाजैजों थाफानो बाजै बायदि जालांबाय नोङो मालायनि बैसागु जानांगौ माबा माबि बायनांगौ गासिबो आंनि प्लेनखौ नोङो एकदम गाज्रि खालामजोबदोंमोन ना फैसा गिदिर जोखाहाय आंनिया अबाव दोनदों बे बाजैया थालाव बेबायदि जायगायाव दोनदोंब्रा हा आंनि फैसाया आयौ जियाव माबायदि सोना दोनसोदोंमोनलै बाजैया नाथाय आङो फैसाखौ मोनबाय My money is back आंनि फैसाया आंनाव फैफिनबाय उरायना नोंनि फैसा आंनि फैसा आंनि फैसायानो आंनि जिउ नों फैसानि थाखायथ' आं जेखि जाया खालामजोबनो हायो दे आंनि फैसा दासो फैसानि मोदोमनाया मोनफिनदों आङो खौनोना आंनिफ्राय गोजान खालामदोंमोन बे बाजैजों आब'जों नाथाय नायना आंनि फैसा आंनाव फैफिनबाय गावनि आसलि मालिकनिफ्रायलाय बेसेथो गोजान थानो बे फैसा ओरैनोबाबो आंजोंसो समायोलै आंनि बेगा खालि जाबाय दंमोन दासान्दि नाथाय नों लक्ष्मिया आंनाव फैफिननानै आंनि बेगा एबार फर्टिक जाबाय थासिगोन गरमनो बाजै आब' अखाफोर नायलाय नोंसोर आंनिफ्राय फैसाखौ सेदोंमोन नायनाय आयु आंनिफ्राय गोजान खालामनो हाखाथारा दा आंनावसो फैफिनखाबाय एबार बे फैसाजों जु मर्जि जु करो आङो उरायना साला बिनि थाखायनो जे टेनसन जाबाय दंमोनलै आं बारा बिबाय थानो बायोथ' आरो आंनि फैसाखा बियो आं मोननांगौ नालाय मोननांगौ सरि बाजै इलिसा बे फैसानि असलि मालिकआथ' नोंसोमोन र' नंनायालाय नंगौ मानो होनोबा नोंनि सनानि मालाखौ जे फाननानै आङो बे फैसाखौ मोनदोंना अरे एकदम सिरि उरायना चुप खुगाया बन्द एकदम सिरि था हो आंलाय बावदोंसो बे फैसायाथ'
बाजै इलिसानिसोमोन दाथ' आं होख्राव बुंबाबो रावबो खोनाया खोनायो मानो होनबा न'आव रावबानो गैखायाबा मोसानोसो थांदों बैसागुनि मा एकदम सोङै परिसान डिस्टार्ब खालामबाय थाबायमोन बिसोरो फैसा अबेनिफ्राय फैदों मा खालामना मोन्दों एसे बुरजा फैसा मा खालामना मोन्दों एसे बुरजा फैसा नाथाय नोंसोर मा बुजि मोनो दे बेलाय न'निनो फैसा बाजैनि मालानिफ्रायनोथ' फैदोंना आंनाव इसेबां फैसा नोंसोरनो बोरै खोन्थालायखो आंनि गोदोनानि माला खोमानि सनाखौ नों खावदों दाख्लै जि गाबबाय दंमोन बाजैया आंनि मालाया बहा आंनि मालाया गोमाबाय आंनि आइनि निसानिमोन बियो आंनि आइया होलांनायमोन बहा थांखो सिखावा लांबाय बाजै उरायना सिखावा लांबाय उरायना बाजै लिसा मा बुंदों नों आंनि मा सनाखौ नोङो आंनि सना फाननानैसो बे फैसाया नोंनाव फैनाय बाजै लाजायासै नोङो उरायना न'निनो जिनिसखौ नों न'आव खावनानै सिखाव खावनानै नोङो बेफोरबायदि फाननानै फैसा जाबाय रिलेक्स बाजै ओइ दै उरायना गावनि न'आवनो गाव सिखाव खावो बिदि एथ'बांबो गोसा नोंना बोरैबा मोनासै आरो बिनि सायाव नों फाननानैबो जाबावबाय फैसाखौ बाजै नों जेरैबायदि सानदों बिब्दि नङा नोंनि आखलखौथ' बारदों होनना मिथिखादोंमोन आं नाथाय एसेबां नोंनि आखला बारना गाहायाव गोग्लैगोन बेखौ आं मालाबाबो सानाखैमोन नों बाजैया नोंनि खोथाखौ खोनाजोबखाबाय उरायना